थ' बे समावबो बाहेरायाव थांनानै माइन्ड फ्रेस खालामनो हायाबा मा जानांगौ सनाफोर बिमाया आसिफोर हादों आंखौ नै गावखौ हाबाय गावहासो साफा खालामनोसै नों आंनि आयै नों आंनि आयै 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 गैला हनै मोदोमखौसो एख्ल'जोबसै गिदिर नोंना बोरो नोंना जाबाय मा नोंना जाबायलाय नोंना साफा नामा नायनो आं साफा गैया नोंना गैला नोंना आंना गैला होन साफा जाबाय नै जे दंमोन नै खाजलखौ खेवनानै मालाबा एख्ल'जोबनानै आसिफ्रानो गोसोम ल' हा बाचाव बाचाव बाबा बाचाव नोंहा मालाबा कफि खुरनांगौ देनद्रब खुरनांगौ गिदिर आसो जाग्रा सिन्था गैला आंना नै देनां बुरिबाबा हानानै होगोन ना होआ आंखौबा नोङो दासो हानानै होदोंना आबे बाचाव बाचाव मामा जाबाय सना जाबाय जाजोब्बाय सबायलाय गैला नै आसुआ लांदां जाजोब्बाय नै ये हास्रांनानै होजोबसिगोन लांदांनो फोजोब गिदिर जाबायथ' गैला नै आसुनि बिगुरानो गाजोबसिगोन आं सेस गिदिर थां आब'खौ दा हाना हो फैबाथाय दे हाख्लाबनानै होजोब गैला आरो दिनै आसु नांला सेस मानजा जाजोबसिगोन ना मा जि गोसो होदों आयै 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 गावनिखौ हाबाबा बिदि दलद थाया बि आंनिखौ हानायाव जाबादि दलद थादों बापरे बाप फुल्लु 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 बिदिसो फुल्लु बे आसियानो फुल्लु फुल्लु होननो लुगैदों फुल्लु होननो लुगैदों दे होना सेस Kalimasinafor ang Jobanivlog itu nonton ko fin ke sabar bawa soy mazia je pokwan nai mohorla sinabar damu ga hi infablos ko fraz zabai sai lamon jabai hanemani interesting खालामनो सेस्था खालामो आङो फिसाजों आसुखुर हाजानाय फावैनो बरायखाबाय आरोना ओमफ्राय नै दसे उनावनो पाउडार लाबना नाहरलाय पाउडार लाबनानै सेस आंनाव फोनो मोननि गावनाव लागायना लाजोब्बाय आरोना न' सिङाव जोबख' हायै खामानि दङ थेवबाबो दसे फुंनि सान्दुंखौ सायबाय आरोना बिमा न' सिङाव हाबानो फिसाजों थाफाखागोन नालाय बिदि बुंनानै सान्दुं सायबाय थानो हागोन बेबो नङा खामानिया गोलैसोना दं नालाय एसे खुसुर खासार खालामगोनसै आं नानि नों बेयावनो गेलेबाय थादो मा थाथ' बेयावनो सान्दुंआवनो थाथ' देलाय आबैमोन दंखायो आयंमोन हाय दै सिं सागुलायबाय आं 15-20 मिनिटसो जिरायबाय आरोना फिसाजोंनो बाव थाथ'नो नै हाजिरसो जाफैबाय बिफायानो बुंहरबाय थादोंमोन नालाय एसे सान्दुङाव ला होननानैहाय ओंखायनो एसे बेयाव दागा मागा बिराद मोजां सान्दुं नांफैयो फुङाव आरोना बेयाव लादोंमोन बाखि फिसालानि दिनै मेथ्स एग्जाम एकदम जाखिनि समय मोनदों फिसालाजों थादों नालाय टेबोलाबनो मालाय बेयावसो लाबोनानै फरायफैयो मालाय मोनायाव एसे गिस्रियैलायनो नंखाय ना नंगौ ना बानानै ना सिथाबनो लुगैनानै हमनो हाला आं मानसिनि बुद्धिफोरखौ आरोना मुस्रा थिखाङाखै सनाफोर लागावसै नैबे फ्राइडेया सुबिदा होयोबानो जेबो टेनसन गैया आंहा 8 घन्टा साफा खालामनायनि उनाव सनाफोर आङो ओंख्रि ओंखामाव हाबबाय मतलब जानोबा जायाबा था होननाय बुस्थुआ सफैफिनलायबाय नै दालि बाट न'नि दालि बिराद मोजां रुगोनल' आङो बेनिफ्राय ओंखामबो जानानै लाबाय बेनिफ्राय नै जोगोनार सैसे दङ 20 रुपैयानि बेखौ भाजा एवनोसै ओमफ्राय 80 बोसोर फुराना दुन्दियाबो दङ मोदोमाबा था होनलायनाय भगबान ओरैनो होफ्लानोसै आरो नामाव बेनोसै पापर ओमफ्राय खतम आयै सना नों गेलेगासिनो मा लानानै थफ्ला थफ्लि मादैमोनजों आब'जों खाथारबाय बेसेबा गोबावजों खामसावसाव खावब्ला ओंखारफिनबाय आरोना आङो दुगैदोंखाय सनाफोर गस्लाखौल' बेखौनो गानफिनदों आरोना एकदम सान्दुङानो एक थोबफाबो गैया नालाय दाथ' बेलासिबाय ओरैनो गोदोसोनानै थाबाय आङो बिराद हाबाफारि दङ ओमफ्राय मावख'नो हायासै आरोना आङो बोथोर गुसुनि जुनैनो देहाखौबो एसे बोरैबा मोन्दों आङो माने जमिनाय मोन्दों माने ओंखारनो हाया मोन्दों आरोना ओंखायनो ओरैनो सनाफोर दासो हाजिर आरोना ओमफ्राय आङो बिदि अखा दोमैनाय बोथोर गुसुबाथाय बे दुब्लियाव माइ दै थानायफोरनिखौसो बिराद टेनसन जायो आरोना मानो होनबा जोंबो गोदो न'फ्राव बिदि खेथि बाथि मावा बाबामोनजों आरिमोनजों
बेबायदि अखा दोमैहांहां जाबाथाय जि हुलुस थुलुस दुब्लियाव एकदम बजा खनथुम खनथाम एकदम थेला नारला नारलि रोगानांगौमोन ट्रेक्टरफोर मोनख'वाबा स' गोसोखांबाय आङो दा दुब्लियाव थानाय माइ दैफ्रा खम अखा हाफ्लांनांगौ माना सुनाफोर मेला भिडिअ नुगासिनो दं आङो मा होनो मानसिफोरनि माइ दै रोगानाय माइ दै हानाय मारा होनाय जायहा थिखांखांबायसै थिखांखाङाखैबाथ' आरो हुलुस थुलुस थिखांनांगोन बिदि बोथोरखौ नुयोबा ओमफ्राय मा होनो बहुद आगै होननानै बुंदों आब' भिडिअखौ नायथ'नो मोनाखैमोन बिनानाव भिडिअखौ नायथ'नो मोनाखैमोन बिराद बेस्थ'मोन आं मिथिगौ मायाव बेस्थ' माइ दैयाव बेस्थ' आरोना जायफोरना दुब्लियाव खामानि दङ फोजोबनानै लाग्रो जेबो नङा सुनाफोर आंनि भिडिअआलाय बहा खारग'नो थाबाय थागोन आंनि चेनेलावनो हाबनानैल' नायफै चेक खालामफैल' आरोना बोरैबा फ्रि एसे समाय मोन्दोंबा चेक खालामनानै नायबानो जाबाय आं बुङा जे आंनि भिडिअखौ एसेबाबो सम होनानै नायलां आङो बिदि बुङा सिगां नों गावनि खामानियाव नोंनि समखौ लाग्रो बेनिफ्राय एसे जुदि मबाइलखौ दांदोंबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय जुदि माने समाय मिलायबा आरोना स' गावनि खामानियाव फार्स्ट जेबो नङा आंनि भिडिअआ जेरावबो थाङा बेयावनो थागोन गोलैसोनानै थागोन जेरावबो खारनानै थाङा बियो आंसो खारहां सनाफोर उइन्टार भेकेसन फैगौ नङा होमबा ओमफ्राय बोथोर गुसुनि आं दा मा खालामनो मा मानो फिसाफ्राबो खालाव खासाव जाबाय बाहेरायाव थांनानैबो गुदुं गुदुं जेबो लायनोबो गोसो गैया आंनि स्टरखौनो खेवबाय आङो मा मोनो मा मोना बे बुहुमावहाय मोनगोन मानो मोना जानो इसेसो आंनावबो थागोन नैबाय दङ सुजि बेफोरनिनो माबा मोनसे बानायनानै होनोसै आरो आं स्पिडआवहाय ओमफ्राय मैदा ना मा दंमोनहाय एसे आंनाव बैयाव उनाव पर'था मोनजानाय नै बेलाय टेनसन फ्रि मिक्स खालामनानै जानायनि लानाय नाम लानाय लोगो लोगो आंनि आफायाबो हाजिरा थां बाबा नों सुजिखौ आंनो एसे दोनदे दोनगोन थां बाबा थां गाबोन इंलिस टु दङ फरायसानो थां लेटार राइटिं दङ लेटार राइटिं थां बहुद खामानि होयो बाबा थां सना खालाम ए प्रभु भगबान दान्दिसेल' आं बाहेरायाव दंहैयोमोन बिदि खालामनानै थाजोब्बाय आं सहायनो हाला बाबा दे जेबो नङा आं दा फोसाबगोन नों प्लिज दे लेखाखौ बिदिबो लानानै फ्लिं फ्ला खालामबाय थानो नाङा नों बुजिया नामा है बोरैबाथारहाय आं बाथारो ओंखायनो जेबो बिदि समाय लाया सुनाफोर लगाय लाबाय आं नै फेनखौबो गुदुं खालामबाय ओमफ्राय बेखौबो दाख्लै पर'था मोनजानायनिफ्राय दिनैसो दांफिननाय जादों आरोना माने फुख'नांगौ होननाय जादों आरोना दाख्लै पर'था एवबाय एखमबा बिथां मानजिनानै दोनबाय एखमबा आं मानजिनानै दोनबाय मानजिलि है मा नांबावगौ जालायखो ओमफ्राय सारिथायाव ना मोनाखो ना अखा दोमैखो पात्तायानो गैला आङो नै खोमसिलासो नुलाजोब्बाय आरोना दा आंनि मेगनासो एसे खमजुरि जाबाय खिन्थु मोनाहांहां जाबायानो नै दासो सारिथा आरोना जारलाहाय दाबादियावबो नै बिदिनो आंना जेबो थोरिखा रोंलाबाय थाया जा मोनसे थोरिखा रोङो बेफोरखौनो गथ'फोरनो बानायनानै होयो आं बारा रोंलाबाय थाया आरोना पक'राफोर एवबाबो जि सामब्राम आरि नांगौ थाव बुरजा नांगौ बेखौनो मोजां मोनो आं थाव खमावनो जानायखाय आरोना एवनानै लाग्रोजोबसां सनाफोर गैला एवहोलां जाहोलां बेखिनि आरोना टिम मोनसेखौ साफा जानानैहाय साबो जानखाबाय नै ओमफ्राय सनाफोर उइन्टार भेकेसन फैगौ नङा होमबा बन्द'आथ' एसे गोबाव मोनो हरखाबायानो मेसेज एकदम गोबाव माने एसे गोबावानो डिसेम्बर लास्टआव एसे मोनगोन आरो जानुवारि फार्स्टआवबो एसे मोनगोन एसे बुरजायानो मोनगोन दाना मन में लाड्डु फुट गया है होननाय बायदि बिराद माने थांनाय बोसोरावथ' बिथांखौ जेने थेने लोगो हमहैदोंमोन आङो गेंटकआवहाय जाय सोरबा नायाखैबा आरोना जायफोर नायदों आरो बेथ' बारा आइसिगोन जे बेसेबां रोदोंबाय थानो हादों होननानैहाय एबार मा खालामबावनो बिराद रायलायबाय जों मैया हरसे जै मेसेजखौ मोन्दों माने बन्द'आ बिदि मेसेजखौ मोननाय लोगो लोगो माने रायलायबाय आरोना ओमफ्राय माखासे एसे मा खालामनो फार्स्टआव प्लेनिं गैयामोन डिसेम्बराव सुटिखौनो जों बासायाखसै नङाबा डिसेम्बराव फैनानै स्पेसियेल सिन खालामनो हागौमोन ओमफ्राय जेबो नंला बेनि सिगांनो फैनायावबो खामानि जादों फिसाजोनि मोनसे कर्मखौ फोजोबनानै लानो हादों बेनिफ्रायहाय आरो जानुवारियावबो बन्द'ना मा खालामनो सुनाफोर गोसोआ आरोना थ' नोंसोर सानना साना जे आङो बिथांखौ लोगो हमहैनो जम्मुसिम थांनो हागोन फिसा सानैखौ लानानैहाय थ' सिगाङावबो थांखादोंमोन गेंटकसिम गावथ' गैखायामोन आंनो थांखादों फिसा सानैखौ लानानैहाय ओमफ्राय दा गावथ' होनदों नों फैनो हाथारगोनसै होननानै आरोना ओमफ्राय आङो होनदों मानो हाया जानो थांनोलाय ओमफ्राय थफ्लायासो एसे दिगदार खालामगोन नामा आंखौ होननानै बुंदों आरोना आङो दिगदाराथ' खालामखागोनानो गथ' गोनां मानसियाथ' दिगदार जाखागोनानो हाजार खाथियाव थां गोजानाव थां ओमफ्राय
जेनेबा आङो बेबायदि गोजानाव थांनांगौ मानांगौ बेफोरखौ एसेबो टेनसन जाया गियाबो आजिखालि एसे स्मार्टनेस देखायनानै सोङैबो थांनो हायो नङा होमबा सनाफोर थ' थांबानो रोंगोन ओमफ्राय जेनेबा बायसान्स आं थाङोबा आरोना दिल्ली स्टेसनावहाय एसे गोबाव सम थानांगौ जायो जेसेखि गावसोर दाख्लै थादों गावसोरथ' मालाय थफ्ला थफ्लि लानानै जेनेबा ओरैबा ओरै थांनो हायो ओमफ्राय आंहाथ' थफ्लाया साधारन थफ्ला नङा जे बिखुङाव बाबानो जोबनाय ओमफ्राय आरो दिल्लीनिफ्राय गाखोनांगौ ट्रेनाहाय 8:30 मोनासिम ओमफ्राय बेनि सिगाङाव बुहुत गेप्स थायो बेखौ आं मा खालामनो बेफोरखौ बिराद सावरायबाय आरोना सानैजों जानाय नङा हानाय नङा हागोनदां जागोनदां मानो हाया जानो फैबालाय मानो हाया जानो थांबालाय मानो हाया जानो एकदम मैयानिफ्रायनो सानजों गुलुस थुलुस आरोना थ' प्लेनिंआथ' बानायदों जुदि सनाफोर थांमारोबा विन्टारावहाय टिकेटआ दानखानांसिगोन लाइन थाहैखानांसिगोन आङो ओमफ्राय आंना बारा प्लेनिं बानायनायखौबो खिसा जाखाया चपट जानो नागिरो मोनथिया माथाय खिसिखि नोजोरबो नांनो हागौ बाट जबरदस्त नाजानाय आरोना आंनि सनाफोर जायखिजायाव थांनो ओरैनो सानब्रै सानबा फुजा बन्द मानिबा बन्द मोनबाथ' न'आव थांलाय फैलाय खालामो स' बोसोराव खननैल'सो मोजाङै बन्द मोनो मोनसे गरम बन्द मोनसे थान्दा बन्द स' बे समावबो बाहेरायाव थांनानै माइन्ड फ्रेस खालामनो हायाबा मा जानांगौ सनाफोर सब आंनि खायालि फुलावसो फारसेथिं साना नायबा फ्रेंक आरोना सनाफोर फ्रेंक भिडिअ जेरावबो थांना थाङाखौनो पात्ता गैया आरोना कुनु प्लेनिं गैया बाट बियो रियेल जे जोङो रायलायनायदोंमोन जम्मुआव फैनो हागोन ना हाया टाइमिंआ मिलायलायगोन ना मिलायलाया बाट टाइमिंआबो मिलायो आं थांनोबो हायो बाट बियो जोंजों थाफानो समाय मोननाय नङा बेहा सुटिबो गैया बेहा गावनि डिउटि जोङो ओरैनो थाहैगोन माने ट्रेनजों थांनानै ट्रेनजों फैनाय खस्थ' लानो थांनायल' जागोन जाहैदों सावराय होनलाय मोनजोब्बाय सनाफोर जेबो पात्ता गैया विन्टारनि आरोना जुदिअ आङो खस्थ' मस्थ' थांनानै सौहैबाबो एथ' खस्थ' मस्थ' थांनानै आङो जुदि जायगा नायहैनो हायाबा बा नोंथांमोनजोंबो जायगा शेयार खालामहैनो हायाबा लोगो हमहैनोल' एथ' गोजाना एसे माने बोरैबा मोनो आरोना ओरैनोबाबो लोगो हमनाय खिनियाव गाव दाख्लै फैनानै थांखाबायानो थ' मोजां टाइम स्पेन्ड खालामनो गावहा मौका दंमोनबा खिजानि आं बोलो होगौमोनबो थ' दा बोलोखौ एसे दुरबल लाफिनबाय आङो थ' आलदा प्लेनिं फारसे गोसो होनोसै गाज्रि मोननाङा फ्रेंकसो होननाय जादों आरोना माने आंनि गोसोनि साननायफोरमोन फ्रेंकबो नंद्रायामोन सानदोंमोन प्लेनिंथ' बानायो मानसि साननाय बायदि बहा जानो नङा होमबा सनाफोर साननायखौनो एसे फोरमायबाय आरोना नोंथांमोनजोंहाय गोसो गोरोबनाय साननायखौहाय सुखु दुखु फोरमायखायो नालाय साननायखौबो एसे फोरमायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आरो बिदि बुंनानै बन्द'नि मेसेज मोनबाय होननानै बिमा बुरिया फ्रि जादों बे नङा सनाफोर फिसालानि एग्जामा 3 दंबावो दिमागाव बायदि बायदि खेलिफुलाव फैदोंसोमोन थ' कन्ट्रल जबा मुसाहारि फिसालाया लागाव हैफिनदो आरोना थ' दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं बाट फट'के प्लेनिं जाब्रबोबा फोरमायनाय जागोन आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय